Hello, रायजोफोर गुड मर्निं दायो नै फुं माने थांनायनि सम जाखाबाय लोगोफोर क्लासावहाय ओमफ्राय दायो आङो जिखुनु बिसोरो गेटआवहाय 9:45 सफैदों नालाय दा टाइमा जाबाय नै ओमफ्राय हाखु आङो ब्लगखौहाय स्टार्ट खालामबाय लोगोफोर ओमफ्राय बे जोंनि खाथियाव जों थानायनि माबायावहाय गेस्ट हाउसावहाय साथामसो दङ शिलंनि मेघालयानिमोन नामाथाय ओमफ्राय बिसोरो थांग्रोबाय खोमा ओमफ्राय दा आंहा बिथिंहाय लेट जाबाय मानो होनबा बिसोरो सिगां ओंखाम संना जाग्रोबाय ओमफ्राय बिसोरखौ नेनांबाय आरो ओमफ्राय बिसोर जाखांनानैसो आं संनो मोनबाय आरो संखांनानैसो ओंखायनो जोंहा एसे लेट जाबाय आरोना ओमफ्राय दा जोङो ओंखारलांसै आंखौ दोनहैगोन दा थ' नै बोराय आं दोनहैसिगोन आरोना आं बिदिनो नैबेखौनो गानफिनबाय आङो मोनसे गस्ला लाबोदोंमोन ओमफ्राय समाया मोननानैहाय गानासै आं बेखौनो गानबाय स्कार्ट गोलावजोंहाय माबायदि मानसि फैयोथाय आंनि बेगाव गुचिनिना जाजाबाय फैदो थांसै लोगोफोर खाथियावनोखा एकदमबारे खाथि बिल्डिंआ माने नेक्स्ट बिल्डिं मोजां सोलोंहैदो दे फुल ब्लेक जाबाय दोननो आथिङाव ब्लेक जाबाय नै आंखौ ब्लेकि सोंसिगोन दा सोंफैबानो रिमलेस होननानै नैबे बिल्डिंखौ सोंफैदोंमोन बै मोननै एक्सारसो नागिरदों बुंफैजोबासै माथो गारिफ्रा बवा मानसि फैगोन लायबो ओंखारा नै नैबे बेयाव थाबाय जोङो ओमफ्राय नै बैनोसै आरो ना दिनै गासिबो हाबा जानाय जेरै नों जेरै आं माने केक बानायग्रा फैगासिनो नालाय जायानो केक बानायनो गोरों बेफोरसो लाफैदों माने वेडिं केक गिदिर गिदिरखौ बानायनो थाखाय आरोना ओरैनो रोंहांनायाथ' फैया नङा होनब्ला नों थांदो दे मबाइलखौ लाखिनोसै आङो दा नोङो ओंख्रि संदों दे दे ओंखाम संनो रोङाबा संहर बाय बाय दा फन फैबा आंनि फनाव दे हाबलांसै लोगोफोर गोजौआवसो नामा नै इसोरो जाहैबाय आरो मेघालयनि फैनायफ्रा दा हाबसै जों सिङावहाय गोजौ गाखोलांसै गोबाव लाबाय बानायनो नै लोगोफोर आराधना's किचेन टिफिन आंबो मोनसे बर'आ जागासिनो +40 दं खोमा स्टुडेन्टसफोरा 45 मोन नामाथाय जाखांबाय दायो क्लास जाफिनसिगोन हिंदी आप लोगों ने खाना मैंने तो अभी हाथ साफ किया दिल्ली में माने
मेदामा बेखौ बानायनो फोरोंदों वाव बिउटिफुल सुन्दरफुल सार्टिफिकेट होगासिनो Lumayan kena tu. Nak इसको फोटो बनती है अच्छी सी थैंक यू Oi. Kalau yang ngesin dan keyboard ya, mas pura. Nah, satu pikiran ini ya. Mbak. Ayo. Mana? Coba jam. Congratulations. Aku udah kemana dan kek zen. Kek zen udah kemana? Yang mana? Kek dah mana? Kek dah mana? Kasih dan kek. हैप्पी बर्थडे टू बहुत कंटिन्यू लिया क्या? Nenek bola kan. Wow. Này, foto kek kan yang labeng sih. Lama saat ini. Thòng quá này đó. Nggak nih. Mana? Kasih macam mana? Ayam coklat kek, sudah? Coklat kita nih guys, sum. Double. Còn đến nào? Wow. Cái này là Coba jam saya. còn đến nào? Coba jam. Sudah hampir. Coklat yang mana? Kamu dulu ya. Ini dia dong. Ini lah yang mana? Buka. The next day. Good morning, Riserver. Dari जोंना थांफिनसिगोन आरोना मैयाहाय क्लासआ मोनानायखायनो जोंना ओमफ्राय मोनानायखायनो आङो भिडिअसबो बानायनो एकदमबारे बाबाय आरो सानसे फुंनिफ्रायनो जिरायनानै मेंजोब्बाय ओमफ्राय मा सोलोंखो माखौ खर'आव हाबनानै माने गरम जाजोब्बाय आरोना ओंखायनो हायासै आङो दा मैयाहाय स्टुडेन्टसफोरा 44 ना मा होननाय खोनादोंमोन आङो खिन्थु सानासै आङो 44 नि गेजेरावहाय सासे बर'फोर गैयामोन आंल'मोन लोगोफोर माने बर'फोरनि गेजेराव आंल'मोन आरो ओमफ्राय बहुत मानसिफोरानो मेघालयनि फैदों अरुणाचलनि दार्जिलिंनि गोजा ओमफ्राय लकेल गुवाहाटीनि दं आरो साफा सानैसो ओमफ्राय दा बेनो एसे नोंथांमोनाबो आंखौ सापर्ट खालामदो ओमफ्राय जाहाथे आंबो बिदिनो आगबारियाव थाहैनो हायोना बर' जानानैहाय जेनेबा बहुत मानसिफोरनि गेजेरावहाय हारसिंबाबो थांनानैहाय बेबायदि सोलोंनो हादों बर'फोराबो एसे सोलोंनांगौ आरोना जेनेबा एसे रोंनानैल' थानाङा आरो बहुत प्लेटफर्म दङ बेफोरावहाय कम्पिटिशन्सफोराव पार्ट लानांगौ बहुत केकबो बानायनाय नुदों आं बर'फोरखौबो बिसोर फैनानैहाय केक'लजिफोर कम्पिटिशन्सफोराव ओमफ्राय बेफोरबायदि अनेक टाइपनि केक्सफोरखौ बर'फ्राबो सोलोंना लानांगौ आरो दा बेनोसै जों दायो लोगोफोर थांनो ओंखारबाय ओंखाम जानोसै ओमफ्राय जोङो दायो ओंखारलांसै आरो ओंखारलांगोन न'आवहाय ओंखामा जोंना रेडि जाखाबाय माने मैयानि ओंखामखौनो मैयानि ओंख्रिखौनो जानोसै आरो जों एसे दैयाव लाखादोंमोन संनो सम मोननाय नङा होननानै ओमफ्राय दा जोङो बेखौ गरम खालामसै ओमफ्राय जानोसै आरो लोगोफोर दिनैनि ब्लगा ना दंबावो Gila dong. नोंखौ देखायदो एसे